खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जुन मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। फिसा बाथ्राखौ लानानै लोगोथिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, सुथुर सानलायनाय फैगोन। बृष राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन, गोसोखौ सान्थि आरो गोजोन मोनगोन। मिथुन राशि। गावनि थांखि होसोनायाव नखरनि मानसिफोरनि हेंथा मोनगोन, दुखुजोंनो गोसोखौ उरां फारां मोनगोन। कर्क राशि। इयुनखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव दाङाबाजि जागोन, सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। सिंह राशि। गावनि मावफ्लांनाय गोरोन्थिफोरनि थाखाय साजा मोननांजानो गोसोआव गिनाय मोनगोन, दुखु दाहानि सान। कन्या राशि। गोनांथार हाबा मावनायाव गावनि आंगोनि मदद मोनगोन, गोसोआव थुलुंगाखांनाय मोनगोन। तुला राशि। नोंथांनि अहंखारनि जाउनावनो नखरनि धोन जोबस्रांनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलियोब्ला गाहाम। वृश्चिक राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन, समाजाव नोंथांनि माना जौगालांगोन, मोजां सान। धनु राशि। गोसोनि साननाय मोनसेबो जाफुंनाय नङा, दुखु दाहाजोंनो सानखौ बारहोहरनो गोनां जागोन, गाज्रि सान। मकर राशि। गोबावनिफ्रायनो मावनो लुबैनाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोआव गोग्गानाय मोनगोन, मोजां सान। कुम्भ राशि। नोंथाङा खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनजागोन, नखराव धोन बांगोन। मीन राशि। गावनि गोसो बायदियै खामानिफोरखौ मावनो नाजागोन, नोंथांनि गोसोआव अहंखार साननाय सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।